लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दायो आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। बे ब्लग भिडिअआ माबा सानजा अदालगुरि प्रग्रामनि माने फांसननि। बे सानजा अदालगुरि फांसना गासै सयथा दख'राजों लोगो नांनानै जायो आरोना, बोसोरे जायो। बेबायदिनो सोलाय सोलाय जायगा सोलाय सोलाय जायो। ओमफ्राय एबार खनसेनिया माबायाव जादों आरो गेलाबिलावहाय। ओमफ्रायो बे ब्लगा फार्स्ट दिना खालिनि आङो बे भिडिअफोरखौ इदिट खालामनो समखौनो मोनस्रायाखैमोन फांसनाव थायै थायैनो। ओमफ्राय दिनैसो सम मोनदों आरो फांसनाथ' जोबनानै थांबाय। ओमफ्राय फार्स्ट दिना खालि मा मा प्रग्राम जादोंमोन आङो बेखौ एसे भिडिअ लाजोबदोंमोन नालाय। ओमफ्राय दायो आङो एसे दिन्थिलांसै आरो भिडिअनि गेजेरजों मा मा जादोंमोन। आंथ' बे दिना खालि जा फुङावनो थांदों आरो जाहा मुथुमोना फिरफिला बिरहोनो थाखाय फुङावनो थांदोंमोन नालाय। ओमफ्राय आंबो मुथुजों फुङावनो थांफाखाबाय। 8टासोआव थांनाय आरो। ओमफ्रायो आङो एसे भिडिअ लानायखौ दायो दिन्थिलांबाय थानोसै। जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। भिडिअफोरखौबो आं जा गोलाव लादों नालाय, बेनिखायनो आङो खनसेयावनो दिन्थिजोबनो हायाबो जानो हागौ। बेखायनो आङो एसे ससे इदिट खालामनानै होलांबाय थागोन, स्टेपनो नायलांबाय थाब्लानो जाबाय। बेखेवबाय जिथामथि सानजा उदालगुरिखौ बिनि खाथि हाबाफारि हिसाबै बिथां देवबार बसुमतारी, बारु गाहाय नेहाथारि, अरां दख'रा एबसु बिथांखौ बेखौनो आं खावलायबाय। बेखौनो सिगां फंनैसो बिबुंथि लाखिनो आं खावलायबाय। साबायखर थाबाय सारनिसिम। रुंसारि मागन मुसाहारि गोसोखां सायनासालिखौ बावैसो बेखेवबाय। देवबार बसुमतारी, बारगु गाहाय नेहाथारि, अरां दख'रा एबसु। जोबथ'बाय ना? मा बुंनो बुंदो रंजानायानोसै आरो जोंना खामानिया। दायो जोंहा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दङ। आरो फ्लेग दंबावो ना? जानो लुगैबायमोन नामा नोङो? Mas matamu face semua. रंजालि बैसागु खुंथाय बे मोननै आफादनि दिनैनिफ्राय लानानै गाबोनसिम बे साननै हाबाफारि। दा नोङो बैसागु मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय, बारदै सिख्ला मोसानाय बा देमसि मोसानाय बायदिखौबो गुबुन हारिनि मानसिफ्रा मिसलिड खालामनायखौ जों नुनो मोनदों। आरो आङो फिरफिला बिरहोनाय जोब्बाय, ओमफ्रायो स्टेज बेखेवनाय जोब्बाय, थेवबाबो आं फंनैसो बुंनो सानबाय। मानो होनोबा बैसागुआ दानि गोदान नङा। बैसागुआ गोदोनिफ्रायनो दङ। नाथाय गोदो एसे बेलेग खुङोमोन। दा जों बैसागुखौ स्टेज प्रग्रामाव लाबोबाय। बेयो इसां साबजानाय नङामोन आरो जोंनि दोरोङारि गाननाय जोमनाय माखासेया बेरखाङामोन। मानो होनोबा बेवहा गोदोनिया सेंग्रा साबायखर थाबाय मानगोनां अरां दख'रा
रंजालि बैसागु खुंथाय आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा फंनैसो बेसेन गोसा बिबुंथि लाखिनायनि थाखाय दावदै जानोसै नै दावदै गुदुंथार माथो दावदैया नोंना बिरोदा बे हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय बेनि उनाव दङ जोंहा गेदेमा मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बे जायगायाव थांनो आं खावलायबाय गासै आलासि आरो बिबानगिरिफोरखौ नों हबे गामिनि अरांनिनो मेथाइ खनगोन आंनि लोगो orang Rumari Alisinga Rumah Rumari Alisinga orang Rumaria Alisinga itu जागोन ना orangनिफ्राय दिनै सारि जायगा जोंहाया उनाजिलिनसो सयका सुब्रियावनो दिनै आमाय पिरामलाहानि बिब' आमाय पिरामलाहानि बिब' बे समाव आखारि मुंख्लं आरो आखारि नाम मुंसाफोरजों बिबार बावनाय ओमफ्रायो आरो बिनानावा बिलाइ बिब' बिनानाव इसोर गामि मोनसेयावनो हाबा बिथांखौ सिनायथि हा खावलायगोन आवनाजिलिनि बोसेंगि सानजा उदालगुरि जथाइ आफादनि बिथाङा एबसुनि अनलारि जिल्ला एबसुनि नेहाथारिमोन बारग' साबाया खबर मानगोनां बिथां नरसिंह बसुमतारी गिबि गिबियाव बिथांखौ मान फारिजों फरायना लानो खावलायबाय सिनायथिजों लोगोसे आंना मुलायालाय माबासोलाय लोगोसेनो आमायसो जोङो बिथांखौ कलेस्ट्रल बारिया आफादनि मख'नो खावलायबाय मानिया गोदनानिया नों थाब थांगोन होनदोंना माखौबा बुंनो नांला गासिबो जा नै जोंनि बर' बाजारनि मोसाग्रा टीमफोरा सफैबाय ओमफ्राय दायो सा लोंनानै लानो नागिरदों देलाय देलाय फैजोब्बाय आरोना गासैबो हाय होनब्रा माहायसो औ हाय होननांगौ हाय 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 बर' बाजार टीम हाय लुटु बर' बाजार टीम हाय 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 आरो नैबे सिङावबो दंबावो हाय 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 बर' बाजार टीम हाय हाय
आङो बे ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो गोदान ब्लग भिडिअ लानानै फैबावगोन बे प्रग्रामावहाय गोबां बायदिसिना बादायनाय आयदाफोर दङ आरोना ओमफ्राय बे बादायनाय आयदाफोरखौ आङो गासैखौबो एसे भिडिअ लाजोबदों नालाय ओमफ्राय बेफोरखौ आङो उनथिंजाय फारि फारि होलांबाय थानो होननानै सानदों आरोना भिडिअआबो गोलावद्रायबा बारा नायनो मोजां जायादि बेनिखायनो आङो बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअखौबो नायगोन होननानै आं आसा खालामदों जायफोरा आंनि भिडिअ नायबाय थायो दे लोगोफोर बिदिब्ला दानि भिडिअआ एसेनोसै बाय बाय